नै आयंमोन नोंस्रा दा संसार जाफुनायलै बारा लोंनो नाङा खामानि दामानि मावनायावसो गोसो होनांगौ हाब आयं बे जौखौ जोङो लोङाब्ला बे जौ फानग्राया मागिनानै जानांग्रासो होमबा बर'जों बर' लोंलायाब्ला सोरथो लोंगोन औ बे जौजों खथ' न'खरा सलियो बर' बिमाफोरना जौ फाननायजोंनो अमा मानै फिसिनो हायो अमा मानैखौ बोसोरसेयाव फानोब्ला 15,000 खरिब्लाबो 30,000 मोनो आरो जौखौ 1 बथल फाननो हायोब्ला गैयाब्लाबो 30 थाखा लाब जायो होमब्ला 10 बथल फानब्लानो 30 × 10 बेसेबां जायोमोनलाय 300 थाखा हाजिरा आरो नै 30,000 इयारलि सलियोथ' आरो जौआलाय बर' हारिनि कालसारावसो नङा नंगौ होमबा मोदायफ्रानो लोङो दावदायफ्रानो लोङो ARN प्रडाक्शनजों दिहुनजानाय बे सेन्देलानो नैथि खोन्दो सुंद' सावथुनखौ बेखेवबाय सुंद' सावथुननि फोथाराव फेस्ला फावनि गेजेरजों साफ्रोमबो नायगिरि सावथुन अनसायगिरिफोरखौ गोजोन होनो हानाय ARN प्रडाक्शनजों दिहुनजानाय बे सेन्देलानो नैथि खोन्दो सुंद' सावथुनखौ दिनै बेखेवना होयो बर'नि मिलौदो देंखोगिरि मेनका बसुमतारिया क'क्राझाराव नैथि खोन्दो बे सेन्देलानो सुंद' सावथुनखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो बर' सावथुन मुलुगनि गागि फावगिरिफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि नेहाथारि हालब्रि बर'आ मख'नो गोनांदि बर' समाजनि आबुं सावगारिखौ बे सेन्देलानो सुंद' सावथुनाव बेरखांनायखौ नुनो मोननाय जादों रायखांनो गोनांदि बे सेन्देलानो सुंद' सावथुनखौ सुजुदों उर्खाव ब्रह्म फाव खालामदों फारियै प्रेक्टिकेल बसुमतारी अनिल नार्जारी बिबारी बसुमतारी आरो करिय'ग्राफ खालामदों जयपुर ब्रह्मआ आरो केमेरायाव दङ सुबर्णा बसुमतारिया जे आं आसा खालामो जे फंबायनि अमल नार्जारीनि चेनेला जेब्लाबो जौगाखांलांबाय थाथों आरो साबसिन हामसिन बानायलांबाय थानो हाथों आरो जोंनि सर्ट मुभिया जे बयजोंबो अनसायजाखायो जे जेब्लायबो अनसायजाबाय थागोन होननानै आङो आसा खालामो नायगिरिसिमबो आं खावलायगोन दे बयबो नाय साबस्क्राइब खालाम शेयार खालामना हो बेखौनो आं खावलायो गोबां नुनो मोनो जे आथिखाल गोबां बर' सावथुन आरो बिदि सर्ट मुभिया गोबां दिहुनजागासिनो दङ माबायदि लामाजों थांनायखौ नोजोर होदों मेडाम बेखौथ' आङो जे बयबो जोंनि बर' हारियानो जे दिहुननांगौ बयबो ओरैनो जिरायनानै थानो नाङा जे सोलिखायो जोंनि बे मुभिया जेरावबो नायखायो बिसोर जेब्लाबो आवगायलांबाय थाथों बानायलांबाय थाथों बेखौनो आङो आसा खालामो आरो जेब्लाबो साबसिन हामसिन जालांबाय थाथों आरो नायखायो जोंना मोजां मोजां आर्टिस्टफोर ओंखारबायानो दा बयबो मोजां मोनखायो जोंबो नायखायो बयबो नायखायो बे बयबो नायलांबाय थाथों बेखौनो आङो खावलायो गुरैयै बेनोसै आरो खुलुमबाय रायजो राजानिसिम आरो जोंनि निउस पार्सन बिथांमोननिसिम थारमाने दा नैबे नैथि खोन्दो जेनेबा बे सेन्देलानो जेरेखम आं फार्स्टआव जेरेखम फार्स्ट सेथियाव जेरेखम दिन्थिनानै माने रायजोफोरा आंखौ जेरेखम अनसायदों थारमाने दाबो आं नैथि खोन्दोआवबो आंखौ बेबायदिनो अनसायलांगोन होननानै आं रायजोफोरखौ माने आसा खालामनो थाबाय आरोखि मानि सायाव बेस खालामनाय जितु स्ट'रि बे स्ट'रिया बियो थारमाने ओरैबायदि जायो माने होनबा दा जोंनि माबायाव मा होनो जोंनि दा सोलिफुबाय थानायाव सोलिनायाव आरोना ओरैबायदि दा मैगं फानो जेनेबा बिसिफ्रा मैगं फानो फिसाइफ्रा जिरायनानै जायो दा बिसि माने बिसिफोर खस्थ' खालामनायाव फिसाइफ्रा हेल्प होनायाव माने बांद्राय जौगाखांनाय फैयाखै थारमाने बेनि थाखायनो जों दा एसेबाबो ससियेल बे माबाजों एसे जों माने बुजायहरनायनि माबायाव एसे लादों आरो थारमाने दा बेखौ मानसिफ्रा सोलोङोसो खिन्थु बेखौ सोलोंनो नाङा थारमाने जोंना बे थारमाने जोङो दा ससियेलजों ओरैनो मुभिजों जों देखायदों जे जाहाथे बिदि दाजाथों जोंनि समाजाव जाहाथे माने बिसि फिसाय अनलायनानै जाहाथे हेल्प होलायनानै संसारखौ मोजां जालांथों बे हिसाबै माने रायजोफोरखौ मोजाङै आङो खावलायहरनाय जाबाय आरोखि सोरखौ खालामदों बे
थारमाने बेवहाय दा फावगिरिफोर दङ नैबे बिथां बिबारि मामोनलाय ब्रह्म बसुमतारी ओमफ्राय बायगश्री बायगबती मुसाहारि आरो बिथांमोन दंबावो प्रेक्टिकेल बिथां आरो अनिल बिथांमोन थारमाने बिथांमोना फैनो हायासै माखासे शुटिं दंनो बिसोरा दिनैहाय नुजाफैनो हायासै बे आरोखि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सना सोरनि स्क्रिप्ट डाइरेक्टरा जोंनि बिथां उरखाव ब्रह्म बिथाङा आंनो खिथानाय लोगो लोगो आं बिनि स्क्रिप्टखौ नायदों स्क्रिप्टखौ नायनाय लोगो लोगो आं जे बुस्थुखौ आं बुजिना मोन्दों जे आं बेखौ ओरैबायदि माबायाव शर्ट मुभिजों लोगोसे आङो माखासे रायजो राजाफोरनो मेसेज होनो हागोन होननानै आङो साननानै बे खामानिखौ मावनाय जादों आरोखि खिन्थु दा पार्ट 2 फैबाय ओमफ्राय पार्ट 2 नि उनावहाय दा पार्ट 3 फैबावगोन आरोखि रायजो राजा बिथांमोनखौ आसा खालामो जे पार्ट 3 खौबो मोजाङै नायना माने अनसायनानै नायलांगोन होननानै आं आसा खालामो आरो बेसेबांखिनि जाफुंसारनाय बायदि मोननो हादों दाथ' जाफुंनायाथ' थिगैनो दं गाज्रि नङा रायजो राजा अनसायदों मोजां मोनदों बयबो बिराद माने लाख मानसिफ्रानो नायदों दा बिराद माने आं गोग्गानाय मोनदों आरोखि दा बेनि थाखायनो आङो नैथि खोन्दोखौबो लाबोबावबाय आरोखि दा आरो माने थामथि खोन्दोखौबो आङो रायजोफोरनि गेजेराव जुदि अनसायनाय मोजां मोनबावोब्ला माने आङो थामथि खोन्दोखौबो लाना फैबावगोन आरोखि बे सेन्देलानो अनगायै आरो गुबुन मुभि बानायबावगोन बे सेन्देलानो अनगायै गुबुन मुभि बानायगोन दा बिथां उरखाव बिथां उरखावनि स्क्रिप्ट लिरना दंखायो एक्सन मुभि बेयो फुल मुभि जागोन आरोखि दा बेखौ माने दा जों गोसोआव दंखासै बेखौ नोंथांमोनहाबो नेनानै थाबानो जाबाय आरोखि नुगोन आइयै सेस एथ' बुरजा जोगोनार खुमब्राखौ बहा मा खालामहैजोबखो बे फाग्लायालाय जाथि बंस'नो बिब'फोरनोसो राननानै हरजोबखो ना माखो ना फानहैजोब्बाय हाइस माजों लोंहैबावगोनलै आङो आयै नैबावबो 1.5 हातसो जानाय खुमब्रा बेसेबा गिदिर जानाय दंमोन बेखौबो सोरनो हरखो फानहैखो ना माखो बेलाय जोगोनाराथ' थाइसेबो गैला साप्लाय खालामजोब्बाय नामा बेलाय माजों लोंहैबावनो आंलाय आयो मा जाबावनांगौ बेनावब्ला दंना गैया थाइसेबो हाइस दिनै निरामिससो जामारसिगोन नामालै उन्दुनो खि ओंखारबावगोन आङो उखुम नायदावद्ला बायनानैसो थानांसिगोनदां माबा मोनसे खायदा खालामनांसिगोन गरनैसो मोनलांनायनि आइयै बिमा मानो एथ' खस्थ' लायनांगौ नोङो सान्दुं गोसायाव थिखोनो हाया आयै आंखौ थिनबानो जायो आयै जि बुरजा दैयाबो आं लांसै बिमा आं लांसै थाबायलांदो नोङो थौ बहा दोननो बिमा बहा दोननो बावनो दोनसै बिमा माबा 50 थाखा फैसा दंब्ला हरदोलै एसे लोङैनां ओंखाम खहाबनायनि उन्दुनो ओंखारनाय नङा मोनायाव बोरैबा मोनो मा 50 थाखा नै लांफै नोंनो मावै दाङै जाहोनानै आरो फैसा हरबावनांगौ हर नङाब्ला दानो थुरसि लथा देख्रेबजोबनानै उराय होजोबगोन आङो बे गामियाव नोंल' मावनानै जाहोदों नामा हो फैलाय नायथारनां खामानियाव गैया दामानियाव गैया रागाल' बियो आयौ होमारगोन नामा बेलाय फाग्लाया आया फिसायखौ बुनोसै नोङो आइयै ग्र' दंमारो नाव गाज्रि ग्र' दंमारो एसे जाब्ला नांथारगौ नामा नोंनो फैथारल' नोङो सुनि थैनो रोङै सामफ्रामबो जौ लोङै दावराव दावसि खालामबाय थाग्रा फिथाइ थाइसेबो थानो हाला बिसिफोरनो फानहैजोब्बाय न'आवनो दाफैसै नायनोनो हाथारला 50 थाखा फैसाखौ हरनो हाया नोंखौ जेबो खालामै सानथारदोंना नोङो आथिं आखाइ बुफायजोबगोन ना नोंखौ फैथारल' नोङो सुनि मालाय हामानि मा बिहा फैसासो बिबावदों मैराबारिनि अफारनि बाज्रांनो थिंथा थरखा जथा आगै गोसोखौ थि हमथा जानांगोन मुगा लाथा खिसाराय हिनजावा गाव मैगं थाइगं फाननानै
खुब जाहोदों बायदि मोनदों बियो आइया जानांगोन मुगालाथा बेथ' आदा लाथिखौसो मा खालामबाय थाखो बेलाय खोन्थावाखै मैराबारिनि औफारनि बाज्रांनो मैराबारिनि औफारनि बाज्रांनो है आदा फाननायनि ना न'नि जाखो फंबाय माथो गरसे गरनै सेरफाखाय नागिरबाबो सैद्लाबजोबोसो औ औ जेबो उफाय गैयिनि नै दिंखिया थास' आथिं खानानै बेजों लोङैसो आरोखि ना मा होनो फंबाय लाबो आं मुथाखानि ना फंबाय ओरैनो मोनलोङा खस्थ'खौ बयबो खालामलायनांगौ आइयै मा मानसियालाय थास' बिबार मोनामजोबखो गामसाफ्रावसो हासुदलाजोबखो ना माखो नोंलाय मानसियाखि बिदि मोनामोलै आइयो इया फंबाय बे नोमबाजैया गाव फाननो हायै थास' बिबारखौनो मैथा एसे होसोना आराम संदोंमोन बेखौ जानायावनो एसे गोलोमदैजों मोनामबाय आरोखि मानसियानो सेवखाखोसो ना माखोसै मोनामग्लुंजोब्बाय नोंनावथ' गोजाबो गैखालायदां नोंनि जोगोनार खुमब्रा जेव जेव दं होननाया जानलायाव मा आदैमोन दिंखियाजों थास' आथिंजों गोजों बोथारसैलाय नामा जौ दखानाव बुरबक लामानि मानसि लामाजों थाबायला नङाब्रा सोंदोंसो आदैमोन सोंनायाबो उसुबिदा जायो नामा बे फरिखा नामा फरिखा दे गोजों मैदो आदैमोन नोंसिनिथिंसोलै मोनजादोंथ' आलारि गय बागाननि सिगुन बागाननि साला जौखौ जोङो मानो लोङो लाखिगोन ना लाखियाथाय मा लाखिया बेलाय लाखियो बाजैया बिदिखौ जाखायो हाय बाजै बहा दं जाखो मानसियालाय बाजै ओंखारबोगोरलाय नों बाजै ओंखारबोगोरलाय मा जालायखो फाग्लाफोर नै बाजै दिंखियाजों थास' आथिंजों लाबोदां आयौ मोजां जायगानि ना गाज्रि जायगानि जाखो आफोलाय मोजां जायगानिसो बाजै आनै सेन्सलियानोबा मुथाथाम लाखिबाय लाखिदों न' बाजै मा लाबोय जाखो फाग्लाफोरखौ हाला बेसे हरनांगौ जाखो बेखौलाय फैसा हरनाङालै बाजै थास' आथिङा मुथानैजों 20 थाखा ओमफ्राय बैयो दिंखिया मुथाथाम 30 थाखा 50 थाखानि लाबोदो लाबो र' लायनां माथो आयं गावफ्राबो होफायगासिनो दंलाय दे आं गोलावसिनाव जिरायनोसै बै बाजै लाबोदोलै माबा संख्रिजों बानलुजोंबो लाबोफादो दिनै बेखौबो लादेरनोसैलै हाब माब्रै गावदांनिफ्राय गावदां जासिन लांखोब्रा बाजैयालाय लुदो अरिजिनाल दांलै दिनै ना हाब आयंमोन दिनै दिंखियाजोंसो नामा आयं उफाय गैया जगालि जाहैबायब्रा लोङाबाबो बाजैया जोंखौ फाइन हमनो नागिरो हा मा खोनाफेरा खना लालायनायब्रा बेलाय मासि गुरै नरम जाखो दिनैनि सेवालाय दैसो लगायनानै लाबोखो ना माखो फैसानि नङैखाय मैगंजोंसो सोलायनानै लोंनायखाय बिदि खालामखो ना माखो आयै लोङोबो बखिबो नोंसोरो नंखायनो नोंसिनो होनो बायो आङो लोंबाबो दावराव दावसि मालाय जाथारनायखौ आं मा खालामनांगौ जाखो नरमालाय एसे नरम बाजै दे फंबाय लोंदो उफाय गैला संख्रि लाबो बाजै संख्रि बानलु थाइनैसो लाबो ओमफ्राय नै आयंमोन नोंस्रा दा संसार जाफुनायलै बारा लोंनो नाङा खामानि दामानि मावनायावसो गोसो होनांगौ हाब आयं बे जौखौ जों लोङाब्ला बे जौ फानग्राया मागिनानै जानांग्रासो होमबा बर'जों बर' लोंलायाब्ला सोरथो लोंगोन औ बे जौजों खथ' न'खरा सलियो बर' बिमाफोरना जौ फाननायजोंनो अमा मानै फिसिनो हायो अमा मानैखौ बोसोरसेयाव फानोब्ला 15,000 खरिब्लाबो 30,000 मोनो आरो जौखौ 1 बथल फाननो हायोब्ला गैयाब्लाबो 30 थाखा लाब जायो होमब्ला 10 बथल फानब्लानो 30 × 10 बेसेबां जायोमोनलाय 300 थाखा हाजिरा आरो नै 30,000 इयारलि सलियोथ' आरो जौआलाय बर' हारिनि कालसारावसो नङा होमबा मोदायफ्रानो लोङो दावदायफ्रानो लोङो नै बिदि नङाब्रा आयंमोन आं नोंसोरखौ मोजांसो बुंदोंना हिनजाव दं संसार दं सामफ्रामबो लोंनाय जानायजोंल' दिन थाङोब्ला मा जानो
न'खरनि फारसेबोथ' साननो रोंनांगोन ना नोंसोर दे जोंहा लोंनो दे नायदो रावफ्रा गावसोर बायनानै होनांनायसो साइसफ्रा आरो गावस्रा बोरायबाय माबाय नोंसोरनो लोङाब्लानोथ' जायोना बेफोर जम बुस्थुखौ माथ' बैसोआ थांगारबाय बे बैसोआव गारथ'नांगौसो नोंसोरो रेसनि जिबनसो बियो दा नै माबा उल्थासो जोंहा गथ' गथाय मोनबाय बिहामजो बिजामादै मोनबाय ओरैनोब्लाबो जोंहा बैसोआ गैखाला नै आयंमोन नोंस्रा दा उन जोलैनि फारसे साननो रोंनांसिगौब्रा दाथ' बिटिसि मोनबाय बिटिसिनि मेरला टाउनाव सहराव खामानिफोर फिसा फिसौ खामानि ओंखारबाय बैफोराव थांनानै मावहैनो हायोना दै जालालै बिसोरजों बोरायजों बाथाय जमिया थाब थाब थैलाबायबा हांसिगौ दान्दा गोलावजों हनै दाउ होगासिनो दं बथला लादो लाखाबाय हैद बांद्राय बोरायफोरजों बाथाय जेबो खामानि जाया नुबाय फंबाय नुबाय मोजां बुंब्ला गाज्रि जायो बिसोरजों मा बुजायबावनो जों बिसोरखौ दे लोंदो जोंहाबो थांसै दे बेफोरबायदि मानसिखौ मानो गावब्रा दोनोब्रा गावखौल' गोरों सानदों बियो जोंखौसो बुजायलायबावो नङा माथो गावबो गोदो खम नङामोननो रुवाथिफोरखौनो लाइन मारिलाजोबोमोननो आफाया आंनो थन्न' खिथालांजोबदों थैनायनि सिगां माथो महरा बोरायदोंब्लाबो गोसोआ बेरायाखै दाबो आसलसो खम नंदों बेखौ थौ बैयाव लोंसै जोमसै दाउखो हाजो खर'नि नेवलाय गोसोम लंलायलाय